हाबा बागै मागो दमासियाव अमा बेदर बायना जानो हाला जिबायदि दाम जाबाय बेखायनो जोङो एन्जरखौनो जावना जानोसै आरो फैगासिनो दङ हक्क नै बिराद गोजोन जावबाय जोङो ओइनिफ्राय जावबोदो फाग्लासो ओरै गिदिंनानै नोगोद गोथौयै जानजिसे जावबाय आरोना ओमफ्राय नै दायो जावखांगासिनो दं ओइ जावजागोन जाबाय अरखौल' जावखांदो सै जाबाय सै हम बैनि अथिं दं सिरिजिर' बहा थांबाय थाबावदो नों हमब्रा बयाखैना गोमाबाय माथो बेखिनियाव थाबायलै गामा एन्जरा नैखिनियाव गुदुं दंब्रा सैमाखौ हगारना भिडिअ थाबाय नै इखिनियाव थालायाव थाबाय जाम्बासो इखिनियाव जावखांहरबाय जावखांनाया जायासै गैला इखिनियावसो मोनगोनब्रा सैमाजों बखारनो गाबदो सैमाफोरबा गिना गाबगोन ना इयो सैमायाबो गाबफादोना सिङाव थादो बुस्थुआ बुद्रि खेला दुब दुब सिरि जावखांनि सिरि हमखादोलै सैमा हमथारा नोङो ओइनि सिगाङावसो जाम्बा सिगाङावसो दं ओइ सिखायाबो हाबना लाखाना मानसिया बेखौ जावखांबावनो मोननांगौलै खिथाखादोलै इथिं खिथादो दैलै इनि खर'आ इनि हरलायलाय थैखाबाय इयो थैलाबायलै सानैखौ थुथाब माबा थुख्लाबो हररा गैला थैबाय इयो र' सानैखौ थुखानोसै इथिं र' सानैखौ थुखा इयो माबाया हाबगोन देगारा थुथारजाबाय इयो थुथारजालाबायोलै थुथारजाबायब्रा ओइ बिखुङा उल्थासो जादों सैमाया हाबनो ना मानै खोमा खेला मानै जालाबायो खेला नोगोद गिदिर मानै दं खोमा खेला नै खर' हमखादोब्रा मानै दं ओइ मासे गिदिरथार नै मासे बहुद नोगोद गिदिर बेखौ हमथालाय बेनि मासे मोनबाय नोगोद गिदिरखा खेला हमख'नो हायाखै मानै दं माने मानै दंबायो खोमा आरो फिसा देरबोजोबनो हायाखै बोरायथार खेला खर' खमब्रा दे खेला हमदो बोरमालालाय धोद गेगेलायदो फैया सैमाया गोजौ हमख'नो हायाखैला हमख'नो हायाखैला नै नोगोद गिदिरखा नायदो नै मानै नोगोद गिदिर खेला हमख'नो हाया नै थैबावाखै हाथाया नायलाय थैयाखै फाग्ला नोगोद हमख'नो हायाना खेला खारगोन नोगोद गिदिरखा थैयाखैना हाथाया थैबावाखै खोना थैबावा नोगोद बोलो दं दिनैसो बिदि एन्जर गिदिर मोनफैबायलै मैयाना बिदि समा जागौमोन ना बे गिदिरसिन गैला बुथारदोब्रा जाबायलै थैबाय नोगोद बोरायखा थैथाराखै नै जाम्बा थैबायलै नोगोद बोरायखा दिनैसो बिदिनो जाबाय नालाय बेनि हाथाय जरजानांगौ मानसि दाख्लैना बिदिनो समान माथो गिदिरसिन गिदिर नङा थैयाखै नै खेला दाबो थैबावाखै थैगोन फाग्ला गिदिरखा नै गाइस नै दायो जों एन्जर जावनो फैदों आरोना एन्जर नागिरगासिनो दायो नै जोङो नै सैमाया बुरलायबाय मासे दंलायो नै बाथा सिरा जाव गाइस दिना थोलायबाय आरोना जोंना मना लाग्राया हनै थिखोनो हालायाखै
लंलालानो ओरैबायदि गिदिर मासे मोनबाय आरोना थोखाबाय बे मासेयानो सेरसे जाखागोन बायदिमोन आं हमख'नो हालायाखै आङो ओरैबायदि गिलिर जादों आरोना मासेयानो आखाइजों नैबेजों हमख'नो हालायाखै मासेबाव बाथा सिरा मना लाग्राया नै जोंना थिखोनो हालायाखै आसला लाबायानो थागोन आं मोननाय मानिलाय दंखायो हैनाया होगासिनो नै बुरनाया एन्जर जावग्रा बायदि नुवाखै हिर' मटाटानो मैदेर फिसासोखा जावग्रा बायदि नुखायो जोंना गोदो सैमा बुरनाया गोब जावदो दे थाबनो मोनागोन सै दंखायो खिन्थु गैलासो खोमा बैसोल' नङा बेनि बासाया हगारना होदो सैमाखौ हगारना नै बासा मोनबाय सैमाया गिलायो माथो बासा गियो माबा दं होननानै फैगासिनो सैमाया सिरि जावखांदो जावना हाखौ बोखारनानै थाबनो सैमाखौ हगारना होनांगौ बिथिं गैला बिथिं थांदो बै सुलुङा नै माथो नै खारबाय खोमा नै सुलुङा नै माथो नै खारबाय मोनबाय खारबाय थैद खारग'बाय सुलुङा दं खोमा गैलालै गैला मोनाबाय नै सान हाबसिगोन गाइस दानिया थांसै आरोना जोङो माने जोङो ओरैजाय नागिरलांनो आरोना मानै गोजान दुंसेयावनो मानै मोनखादों आरोना गिदिर हक्क' नै सैमाया जोंना नागिरगासिनो दं ओरैनो आरो गोजौ फै मोनाबाय जोङो दायो थांसै गामियाव नै बेसेबा गोजानावसो आरोना गैला थोबाय गासिबो एसे सारायसो ओंखारखासिगोन आरोना बियो जों साथामल' आरोना नै बिथिं सासे ओमफ्राय नैथिं सासे साथामल' जानुवारिनि पार्टि होनो बेखौ गाइस जानुवारिनि पार्टि अमा बेदर बायना जानो हाला जिबायदि दाम जाबाय बेखायनो जोङो एन्जरखौनो जावना जानोसै आरो एक्सुवेलि एन्जरा ओरैबायदि गोथाव आरोना नोंथांमोना जुदि खनसे जायो अब्ला गारनायाव गैला आरो ओरैबायदि गोथाव मानसिफ्रा बांसिनानो मोनामो होनना बुङो आरोना एन्जर बेदरखौ नाथाय जाय मोनामो होनो बियो एसे साखिनायबाय बेनो नांबावगौमोन हायसो होननाय जागोन आरोना ओरैबायदि जागोन बियो एन्जर बेदरखौ मोनामो होनना बुङो मानसिफ्रा एक्सुवेलि मोनामा आरोना मोजां संना जानो रोंबा एक्सुवेलि आं मोनामनाय मोनखाया दे लोगोफोर एन्जर बेदरखौ संनो रोंनांगौ एक्सुवेलि मानसिफ्रा ओरैनो थाव होसिगोन थावआव जब्ब' होसिगोन बिदिजों एन्जरा थावाना खर' गाज्रिसोला खारबाय जाम्बा नै मनायाव हाबफैला लांबाय खारबाय गेला एन्जरानो खारबाय गिदिरना फिसामोन गिदिरमोनलै बुन्दायालाय बांद्राय गिदिर नङामोन खारबायलै नोंसिनिबो खारदों नै गासिनोबो नांदिया गैला Thank you so much for watching guys दिनै भिडिअ बेखिनियानोसैमोन आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसिम साबस्क्राइब गैया अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर हाबा बागै मागो दमासियाव फिथा एवनानै जाहोहराबोला नोंखौलाय आंनो नांखाथारा हाबा बागै मागो दमासियाव फिथा एवनो रोङाबोला नोंखौलाय नोंखौजोआ नांखाथारानो हाबा बागै दानि जुगाव मेकआप लागायाब्ला हाबा बागै दानि जुगाव खानाय हिट होआब्ला सोर सेंग्राया जुलि लागोन नोंसोरखौलाय
गजब बेइज्जती कैसे कैसे लोग रहते हैं यार बहायदो वाव नै एन्जरा जोंना नै बेनो हाइस गिदिरा नै मौल फिसासो नुयोथ' आरो फिसा नंथारामोन नै सेरसे जाखागोन खोमा नै फालासो गिदिर इखौबो बिगुर गारा अमा फिसा फिसासो नै ओमफ्राय मासेया सेकेन्ड गिदिर खोमा माथामखौ बिगुर गारा माब्रैखौ बिगुर गारा फराय जाबाखै इयो हाइस गिदिर दै थानो समाया नै गिदिरसो इसोर मानियाबो गिदिरा इखौ गनसो सेखानांगौमोन डाइरेक्ट माब्रै माबा 6-7टा नै 7टाल' नै मासेसो थानो समाया बोरायरायनो दानिया खोब्बाय आरोना नै मासे थाबावबाय होमबा हाबाब आगै 5 केजि लगायस्लाबना ला नोंसोर लगायलाङो आरो दंबायसो ओंखारखाबायलै सेरसे बारा जागोन ना सेरसे बारा एन्जर बेदराव गिल जायोना आरो दंबायसो नैबो दंबायो मिथिंगायानो मा गाखैनोसै बादाम लाबबाय नामा सेरसे मा दिपखायाव थाङो थोरसियाव दोनलाय दा नोंसा माबायाव लाखि खुरि लायथां हाया खुरि गोसो खुरिसो राननो थोद लाना फैब्रा मा बायोलै नायनांगोन ना खैकेजि बेफोरखौ बायोबा दा बेसे सेरसे बारा जायो इयो बेदरा हाहा बेखौ मोननानै आरो मा नांबावगौ एन्जर बेदर बे जाबाय एन्जर बेदर बेखौ मोनना आरो मा नांबावगौ अमा बेदरखौबो नांलाया गाइस नै ओरैबायदि मोजां बेदर आरोना बे बुस्थुआ एन्जर बेदर बेनि दामा 1200 केजिनो गाइस गोराना से बेखौ नोंसा जाया नामा फटाफट सानैसो इनसाय मेल्लासो जोंना साब्रै गाबोनबो दोनना जा गाबोनबो फुङावबो जाबावगोन सानसे जाबावगोनसो गाबोन सानसे जोंहा इसानाबो गाबोन जाजायो नै मिथिंगा थांमारला होमबा एन्जर बेदर बेबायदि बेदर गैया दुनियाव गाइस बे बेदरा फेमास जाना दं दासान्दि हारसा मेसिं गासिबो जायो आरोना बे जाबाय सानैनि बाहागो थोरसिसेखा आरोना नै गाइस थोरसिसे